ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों बर'नि खायफा लिडार्स दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय बुंनाय जोङो नुनो मोनदों जे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै दफाफोरखौ बा जेसेबांखिनि दफाफोर दङ बै दफाफोरखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा मावफुंनानै होआब्ला बर' माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादजों दैदेनजानाय बर' माहारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ जागायफिननाय जागोननि बाथ्रा आरो बे बाथ्राखौ बुंनानै आसाम सरकार आरो भारत सरकारखौ मोनसे प्रेसार होनाय माखासे बाथ्राफोर जुदि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै दफाफोरखौ गमामायैनो जुदि आसाम सरकार आरो भारत सरकारा मावफुंनानै होआब्ला बे गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ माने जागायफिननाय जागोन नाथाय बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै दफाफोरखौ जुदि आसाम सरकार आरो भारत सरकारा मावफुंनानै होयोब्ला तारमाने गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ खालामनाय जाया बेबायदि बाथ्रा बेरखांनायखौ जों नुनो मोनदों बेराफारसेथिं जों दिनै बयबो मिथिगौ आरो बेराफारसेथिं गोबां बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना दिनै मिथिया जे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि एमअएसनि हेडिं लाइनाव जागायजेननाय लाइनाव comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam. दा दिनै बे बाथ्रानि लाइना बेखौनो एसेब्लाबो फोरमायदों जे बे आसाम स्टेटआ जाखिनि मेप बाउन्डारिखौ लानानै आसाम स्टेट महर मोनदों बे दाजाखानाय दानानै दोनखानाय आसाम स्टेटनि मेप बाउन्डारिफोरखौ एसेबो खहा खालामालासिनो एसेबो नस्थ' खालामालासिनो जोंनि बे बर' माहारियाबो बे आसाम स्टेटआवनो मिलिजुलि गोरोबलायनानै थानोसै होननाय बाथ्राखौ बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि एमअएसनि हेडिं लाइन जागायजेननाय लाइननि बे कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam बे बाथ्रानि लाइनाव बेबायदि बेरखांनायखौ जों दिनै एसेब्लाबो नुनो मोनदों दा बे बाथ्रानि एगेन्स्टआव गोबां रोखोमनि गोबां सोंथिफोरा बेरखांदों दा बेनिनि गेजेराव नैबे मोनसे सोंथि जे जोंनि बर' हारिया बर' माहारिया बा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा 100 बोसोर सिगांनिफ्राय 50 बोसोर सिगांनिफ्राय 34-35 बोसोर सिगांनिफ्राय बे आसाम स्टेटनि सिङावनो बे आसाम स्टेटजोंनो मिलिजुलि गोरोबलायनानै थानो थाखायसो सोमावसारबोदोंमोन नामा बे आसाम स्टेटआवनो मिलिजुलि गोरोबलायनानै थानो थाखाय जोंनि बर' हारिनि बै हाजार हाजार बर' फिसाफोरा बर' हारिनि थाखाय सोमावसारनानै मुंख्लं जानांदोंमोन नामा दिनै बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामनायनि सिगाङावहाय आरो बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों माबे माबे बाथ्राफोरखौ लिरनानै लानानै सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टजों एग्रिमेन्ट खालामनानै लाना फैनांगौ बै माखासे गुबै गुबै बाथ्राफोरखौ माबे बाथ्राखौ जों लानांगोन माबे बाथ्राखौ जों बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि एमअएसआव सोनानै लाबोथारनांगोन बै माखासे बाथ्राफोरखौ लानानै गमामायैनो बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामनायनि सिगां बै बिटिआर पिस एग्रिमेन्टआव सागान होग्रा बै साफ्रोमबो मेलेमजिबि बर'नि गेदेर गेदेर लिडार्स दैदेनगिरि जायफोर माने सागानगिरि बिसोर सावरायग्रोनाय जादों जों नुनो मोनदों रोखानो जे मानगोनां एनडिबि ब्रादार्सफोरनि मुङाव बिटिआर पिस एग्रिमेन्टनि एमअएसनि 9.4 क्लजआव हाइनियास आरो नन हाइनियास मोननै बाहागोआव दायखौ बाहागो खालामनानै लाना फैनाय बेराफारसेथिं बिटिआर पिस एग्रिमेन्टनि एमअएसनि 3.1 क्लजनि रमान 2 नाम्बाराव माने गोबां बिबांनि नन ट्राइबेल गामिफोर जाय गामियावनोखि माने गोबां बिबांनि माने नन ट्राइबेल सुबुंफोरा थायो आरो जाय बे गोबां बिबांनि नन ट्राइबेल गामिया माने नन सिक्सुडल एरियाजों माने कन्टेजियास खाथिहाय सिमनायाव दङ बेखौ थारमाने बिटिसि निफ्राय दा समनि बिटिआर निफ्राय माने दानख'नाय जागोन दा दिनै बिटिसि एकर्ड 2003 10 फेब्रुवारि मानव गेदेर बिएलटि ब्रादार्सफोरखौ लानानै बानायनाय जा बिटिसि एकर्ड बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों जाखिनि सीमा बाउन्डारिफोरखौ लानानै बिटिसि एकर्डखौ महर मोनहोदोंमोन बा बिटिसि एकर्डखौ खालामदोंमोन बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों लाबोखानाय बै माखासे सीमाफोरखौ दानख'नानै जों जुदि आसाम स्टेटआव हरनांगौ जायोब्ला बा आसाम स्टेटआ जुदि लाङोब्ला जोंनि हाखौ सोलांगोन
अब्ला खहाया सोरहा दङ? जोंनि बर' हारियासो खहा दङ। दा दिनै गामि दानखौ नांगौनि मा गोनांथि दङ आरो मा दरखार दङ? नाथाय बिटिसि एकर्डआव गामि दानख'नायनि बाथ्राया गैया, गामि सोस'नायनि बाथ्रा। दिनै जोंनि बिटिसिआव गामि सोसननांगौनि, गामि सोसननायनि बाथ्राखौ लानानैबो गोबां जोंनि बर'नि माखासे लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि पलिटिकेल क्रेडिटखौ मोननो थाखाय, गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ सुंथानो थाखाय पलिटिकेलि गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुंनानै रायजो राजाखौ थगाय थसि खालामनो नाजानाय आरो बे साधारन बिटिसि बायदि काउन्सिलनि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि बै बर' बिदा फंबायमोना गावजों गावनि गेजेरावनो साधारन पलिटिकेल इस्युखौ लानानै नांज्लाय खमज्लाय, एना एनि, सोरबा सोरखौबा बुनो नाजानाय, सोरबाया सोरनिबा न'आव थांनानै पइन्टलेस इलिगेलि दादागिरि खालामहैनो नाजानाय, बेबायदि जोंनि बर' माहारिनि बेसेन गोसा समफोरखौ बाबेन होलांनो सानदों नामा बै जोंनि बर'नि साफ्रोमबो स्टेन्डिं एट प्रेजेन्ट लिडार्स दैदेनगिरिफ्रा? आरो बेबायदि समजों जोंनि बर' माहारिनि बेसेन गोसा समखौ बाबेन होलांहोनो थाखायनो दिनैसिमबो एन्टि बर' एन्टि ट्राइबेल हारिनि बै मेलेमजिबि डार्टि माइन्डेड लिडार्स दैदेनगिरिफ्रा जोंनि बर'नि लिडार्सखौ फुथुला बायदि ओरैनिफ्राय ओरै फिदिंथिंबाय थायो। दिनै गोबां बर' फिसाफ्रा जिउ बाउसोमलांनायनि उनावहाय, गोबां बर' बिमा माहारिफ्रा जिनाहारि खालामजाखांनायनि उनावहाय, गोबां बर' फिसाफ्रा जोबथेसालियाव थानांनायनि उनावहाय आरो दिनैसिमबो गोबां बर' फिसाफ्रा जोबथेसालियाव थानो गोनां जानानै फैदों। बै बेसेबांबा सहायथावनो हायै दुखु गोनां जालांनाय जाथायफोरनि उनावहायसो दिनैनि बे समनि, दा समनि नैबे बिटिसि काउन्सिल आरो एसेबां खस्थ' सातजालानि गेजेरजों भुगिबोनानै, खस्थ' सहायबोनानै मोननाय जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि बिसायख'थिखौ लानानै गावजों गावनि गेजेराव एना एनि, नांलाय खमलाय खालामनांगौनि मा गोनांथि दङ? दा दिनै बिटिआर पिस एग्रिमेन्टनि बाथ्रा बुंनाय लोगो लोगोनो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि गोसोआव, खुगायाव नैबे मोनसे सोंथिखौ बेरखांनाय, सावरायनाय जों नुनो मोनबाय थायो जे एनडिपिनि जेंनाखौ सुस्रांना होनायनि थांखिजों बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामनाय जादोंमोनब्ला मानि थाखाय, मा जाहोनाव आरो मानो एनडिपिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव दोनहैजाफिननाय आरो दिनैसिमबो मानि थाखाय, मा जाहोनाव जोबथेसालियाव दोनजाबाय थाखो? आरो बे सोंथिनि फिननायखौ बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि बै मेलेमजिबि बर'नि गेदेर गेदेर लिडार्स दैदेनगिरिफोरनिफ्रायसो जों निस्सय मिथिनानै मोननो हागोन। दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बिटिआर पिस एग्रिमेन्टनि सासे सिगनेटरि, सासे सागानगिरि खालामनो थाखाय दान मोनसेनि थाखाय जोबथेसालियाव जुदि बरननो हायोब्ला बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों मानो उदां खालामनानै लाबोनो हादिया? दिनै बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिपिनि मुङाव नांनानै थानाय गासैबो दायफोरा, केसफोरा लासै लासै जुदि उइथड्रल जाजोबाब्ला, सुफुंजानानै जुदि होजायाब्ला, लोगोसे एनडिपिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि साराबो बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों जुदि उदां खालामजायाब्ला, उदां खालामनानै होआब्ला बे बिटिआर पिस एग्रिमेन्टआव जों सिगनेचार खालामा, साइन खालामा होननानै बै बिटिआर पिस एग्रिमेन्टनि सागानगिरि बर'नि गेदेर गेदेर लिडार्स दैदेनगिरिफ्रा बिखा बुनानै सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टखौ दाबि दैखांनो हानांगौमोन। हारिनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमखानाय, हाग्रा बंग्रा थाबायबायनाय, जोबथेसालियाव थानांनाय बै बिदा फंबायमोनखौ उदां खालामनांगौनि थांखियै, बै बिदा फंबायमोननि मुङाव नांनानै थानाय जेंसि जेथोफोरखौ फोसाबना होनायनि थांखियै जुदि थांखि लादोंमोनब्ला फिन आरोबाव बै बिदा फंबायमोनखौनो बै जेंसि जेथोआव दोनफिननानै दिनैयो गावनि माखासे बाहागो लानाय आरो लानो नाजानाय माखासे सावगारिखौ जों दिनै एसेब्लाबो नुहुरदों।
NDFB खौ लानानै बिटिआर पिस एग्रिमेन्ट मोनब्ला NDFB नि A to Z जेंना जेथो जोबथेसालियाव थानांनाय लोगोसे NDFB नि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारखौबो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनानै लाबोनाय मोनसेल' लामाया बे बिटिआर पिस एग्रिमेन्टआनो मोनल'। नाथाय बे लामाखौबो मा खालामखो मिथिला। नाथाय बिटिआर पिस एग्रिमेन्टनि उनावहायबो NDFB नि फाउन्डारा जोबथेसालियाव थाफिननांनाय दिनैसिमबो थानांगौ जानानै फैनाय आरो गोबां माखासे मानगोनां NDFB केडार्सफोरा जोबथेसालियाव थानांनाय आरो गोबां माखासे मानगोनां NDFB ब्रादार्सफोरा गावसोरनि मुङाव नांनानै थानाय दायखौ कर्टआव हाइकर्टआव दिनै केस गेलेहैनांबाय थानाय आरो बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो उदां फैखानाय गोबां माखासे NDFB ब्रादार्सफोरनि मुङाव नांनानै थानाय दायफोरखौ फिन आरोबाव बोखांफिननानै एरेस्ट खालामनानै लांनाय कर्टनिफ्राय नटिस फैफिननाय बेफोरनि माखासे नुथायखौ नुदों आरो मानगोनां रायजो राजा एफा बिदा फंबायमोन नोंथांमोनाबो मिथिखागौ। बेबायदि पिस एग्रिमेन्टआ जोंनि बर'नि गेजेराव जालांदों। मानगोनां रन्जन दैमारि सारनि जोबथेसालियाव थानांनाय आरो जोबथेसालिनिफ्राय मानो उदां जायाखै बे बाथ्राखौ सोंथि खालामनोब्ला गुबैयै बिटिआर पिस एग्रिमेन्टनि जेसेबांखिनि सागानगिरिफोर दङ बै सागानगिरिफोरनिसिम सोंथि खालाम। सोंथिया बेयो सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा जे NDFB फोरनि जेंना जेथोखौ सुस्रांना होनायनि थांखिजों बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामनाय जादोंमोनब्ला बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनावहायबो माबोरै मानो मानि थाखाय NDFB फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव दोनहैफिनखो आरो माबोरै सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टआ मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव दोनहैफिननो थाखाय गोहो मोनफिनखो। अब्ला दिनै बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामनायनि आन्दोआव माबाफोर डार्टि गाज्रि लेभेलनि पलिटिकेलि प्लेन पलिसि दंखायोमोन नामा? सोंथि खालाम। बर'नि साफ्रोमबो लिडार्स दैदेनगिरिफोरनाव सोंथि खालाम। सोंथि खालामनो हानाय बाथ्रा बुंनो हानाय जोंहा बयबो मोन्थाय दङ। बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा बर' हारिनि सोरबा लिडार्सनाव सोरबा दैदेनगिरिनाव सोंथि खालामनो हानायनि मोन्थाय दङ। रावखौबो गिनाङा। सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर' बिमानि।